बोखावजायै लखीमपुर जिल्ला बर'ख खौरांगिरि गौतमनि गोदान बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय आरो बिबान गथायनाय हाबाफारिया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों सिमेन्ट सापरिनि सृजन एनजिअ मावख'ले दिनै जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव मोनसे मेहेरगोनां गेवलां मेल जायो। बे गेवलां मेलाव बोखावै लखीमपुर जिल्ला बर'ख खौरांगिरि गौतमनि बोसोनगिरि अरुण ब्रह्म मासिगिरिनि सामलायनायाव गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि तेनजिं बर'। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो गुवाहाटी हाइकर्टनि एडभोकेट प्रणब बर' बिथाङा हाबाफारियावनो बाहागो लानानै खौरांफोरा माबायदि जानांगौ बेनि फारसे माखासे बोसोन होनायजों लोगोसे दानि थासारिनि सोमोन्दै गुवारै फोरमायथि होनानै होयो आरो हाबाफारियावनो हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लाफैयो धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि शिबराम बसुमतारी, धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारी, सबनसिरि फरायसालिनि बर' बिफाननि बिबुंगोरा नीलेश्वर स्वर्गियारी, धेमाजि जिल्लानि बर' हारिमु लाइमोन आफादनि आफादगिरि मख'ज बसुमतारी, एसबि बोदो M.E स्कुलनि बारग' गाहाय फोरोंगिरि वीरेन्द्र कुमार ब्रह्म लोगोसे हाबाफारियावनो सिमेन्ट सापरि ओनसोलनि बोसोनगिरि दैदेनगिरि बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होयो। निउज डेस्क प्रिमियार निउज। दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै आङो बेवहाय जि हाबाफारि बोखावजायै लखीमपुर जिल्ला बर' खौरांगिरि गौतम जायखौ बर' जार्नालिस्ट फेडारेसन होननानै जों मिन्थियो। दा बिथांमोननि दिनै मोनसे समायखिरा लानाय हाबाफारि। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै आं धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बेवहाय बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेवहाय दिनै गोबां खौरांगिरिफोरा गासैबो खौरांगिरिफ्रानो गुबुन गुबुन खौरां बुथुमग्रा बिसोर गासैबो ज' जानानै मोनसे फेडारेसन दाबाय, मोनसे आफाद दाबाय आरो बे आफादा जिहेतु बर' समाजनि गेजेराव खामानि मावगोन, बर' सुबुंफोरनि गेजेराव खामानि मावगोन, बर'नि जौगानायनि खामानि मावगोन, गुबुन गुबुन खौरांगिरि बुथुमनानै समाजखौ फोसाबनाय, समाजाव जौगानाय लाबोनाय, डेभेलपमेन्ट लाबोनाय खामानि मावगोन। दा बे लेखायै जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो समाज जौगानायनि खामानि मावग्रा आरो दिनै खौरांगिरिफोराबो समाज जौगानायनि थार आरो सैथोखौ सुबुंनि गेजेराव फोरमायनायनि, थार आरो सैथोखौ रायजो हादोर आरो बुहुमनाङैनो फोरमायनो जिबायदि गोसो मोदोम जिउ होसारनानै खामानि मावो। दा फैबाय थानाय समाव जिहेतु दिनै बिथांमोना समायखिरा लाबाय समाजनि खामानि मावनो, थार आरो सैथो खामानि मावनो, समाजखौ मोजां खालामनो। दा आङो मिजिंथिगोन दिनै बेवहाय जोंनि गुवाहाटी हाइकर्टनि सासे गाहाय आलासि बाहागो लादेरनानै दिनैनि जि समायखिरा लानाय हाबाफारि बेखौ मेहेरगोनां खालामदों आरो आंबो मिजिंथिदों जे बे समाव गोदानै मोनसे दाफुंना लानाय जि आफाद, बे आफादा मोजाङैनो मोजां समायखिरा लाबाय आरो उननि समफोराव गासैबो बर'नि जेंना, गासैबो बर'नि माहारियारि आफादफोर, बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों थाफानानै खौसे ज' खामानि मावगोन आरो नोंथांमोननि सायाव रायजोआ मोनसे मोजां आस्था बिसास थागोन आरो नोंथांमोनाबो नोंथांमोननि जि खौरां बुथुमनाय, खौरां फोसावनाय बेनि गेजेरजों मोजां मुं मोनगोन, नोंथांमोननि सोद्रोमा बारायगोन आरो जौगालांबाय थागोन। बे आसाखौ लाखिनानै आङो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोजोननाय फोरमायदों। दिनै आनडिभाइडेड लखीमपुर बड' जार्नालिस्ट एस'सिएशननि जा दिनै अटेकिं गोदान आफादै जानाय जा अटेकिं सेरेमनि आरो बे सेरेमनियाव आंखौ गाहाय आलासि महरै लिंनो थाखाय गिबियावनो बिथांमोनखौ आं गोसोनिफ्राय साबायखर होबाय आरो दा जार्नालिस्ट हिसाबै बिथांमोना जा मोनसे गिदिर मोनसे बिबानखौ लानानै दिनै अर्गानाइजेसनखौ खुंबाय आरो बे अर्गानाइजेसननि आंनिफ्राय एज ए लयार हिसाबै एडभकेट हिसाबै आं बिथांमोननि गाहाम हामलायदों आरो बिथांमोननो जाखिनि लसफोर दोङो, जाखिनि आइन्सफोर दोङो जार्नालिज्मजों लोब्बा थानाय बेफोरखौ आङो दिनै बिथांमोनजों सावरायबाय आरो बिथांमोननो फोरमायबाय माबायदि बिथांमोना ल'नि आन्दाराव थानानै खामानि मावनो हायो आरो लोगोसेयैनो माबायदि खामानि मावोबा बिथांमोना आयेननि नोजोरावबो गोलैनो हायो। थ' बे गासैबोखौबो आं दिनै गाहाय आलासि महरै सुंद' बिबुंथिनि गेजेरजों आं फोरमायदों। खौरांगिरिफोरखौ माबोरै खामानि मावजानो नोंथाङा हास्थायो दिनैनि बे समाव? खौरांगिरि होनोबा जिहेतु जोंनि इन्डियायाव डेम'क्रेटिकखौ माने ट्रान्सपेरेन्टलि जोंनि माने भारत हादराव
सालायनायाव मोनसे मैखोम महरै प्रेसआ बा मिडियाया मोनसे आखाइ दङ आरो जायनि जाहोनाव बिथांमोनखौ फोर्थ पिलार होननाबो बुंनाय जायो। दा बेबायदि बेलायाव प्रेस हिसाबै बिथांमोना गोबां खामानि दङ जे खायसे इन'भेटिभ खामानिफोर दङ जेराव जायनि गेजेरजों समाज सिबिनायनि खामानिफोर दङ आरो जेराव इडुकेसनेल निउसफोरबो दङ जायखौ बिथांमोना लानांगौ आरो दानि जुगाव जिहेतु कम्पिटिटिभ जुग जाना फैदों आरो जिहेतु नैबे आनडिभाइडेड लखिमपुर बड' जार्नेलिज्म एस'सिएशननि निउस राइटारफोरनि दिनै समाय लानाय हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना बे नङा जे धेमाजि ओनसोलनि बा लखिमपुर ओनसोलनिनो खामानि मावनांगौ बिथांमोना सारा आसामनि लोगोसेनो हायोबा नेसनेल लेभेलावबो खामानि मावनो नाजानांगौ आरो बेबायदि बेलायाव गिबियावनो बिथांमोना हायोबा जोंनि बे बर'फोरा BTC आरो BTRनि बाहेरायाव थानाय बर'फोरा माबायदि प्रब्लेमजों जुजिनो गोनां जायो बेफोर खामानिफोरखौ बिथांमोना फकासाव लाबोनांगो। दिनै आङो आंनि बिबुंथिनि गेजेरजों आंहा मोनसे आयदा थालांबावदों बेनो जाबाय मिडिया ट्रायल। दा मिडिया ट्रायल बुस्थुखौबो बिथांमोना एसे लाबोनो हायोबा जेरै बर'फोरनि मेजर इस्युसफोरा मा जेरै जोंहा BKWCआव थानाय गोबां ओनसोलाव हानि लेन्ड राइट्सफोरनि प्रब्लेम जाना फैयो। दा बै लेन्ड राइट्सफोरखौ बिथांमोना मोनसे इस्यु खालामनानै बिथांमोना हाइलाइट खालामनो हायो आरो गभर्नमेन्टनो मेसेज हरनो हायो आरो लोगोसेयैनो काउन्सिला BKWC काउन्सिलाबो जोंहा जानाया 3 बोसोरानो जाबाय। दा जायोबा बेखौबो माबायदि प्रेसआ जे ओरै नङा जे अर्गानाइजेसननि गेजेरजोंनो बिथांमोना नेनानै रादाब होगोन। दा अर्गानाइजेसनसफोरखौ नेयालाबासिनो प्रेसआबो जे बे 3 बोसोराव BKWCनि स्टेटासा मा दिनैसिम जों नुनो मोन्दों खेबसेल' फाननि उनाव BKWCआव जेबो फान फैथ'वाखै। दा बेखौबो जोङो रेज खालामजायो जे जिहेतु BKWCखौ BTRनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि मोजांनि थाखायनो अट'नमास काउन्सिलखौ बानायनाय जादों। दा बै हिसाबै बिनि स्टेटासा बिनि प्रग्रेसा माबायदि दा बेखौबो बिथांमोना खालामजायो। लोगोसेयैनो बिथांमोना दा आथिखालाव स्पर्ट्सनि बिराद जुग स्पर्ट्सनिबो जोंनि यं जेनेरेशन्सफोरा जोंनि बर' मानसिफोरा मिथिगौ फुटबलफोराव बिराद गोबाङैनो एनार्जेटिक बिराद थ' बेफोरखौबो स्पर्ट एस'सिएशनफोरा माबायदि खामानिफोरखौ आगबारिलांगोन बेफोरखौबो नोंथांमोननि निउस चेनेलनि थ्रुयैबो हाइलाइट खालामजायो। जों दिनै बोखावै लखिमपुर जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमा थांनाय 2023 मायथाइनि 4 जुलाइ खालि जोङो जोंनि बोखावै लखिमपुर जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमखौ जोङो दाफुंनानै लादोंमोन। बिनिनो जोङो माखासे समनि उनाव दिनै जोङो जोंनि जिथुनाखि समायखिरा लानाय बे हाबाफारिखौ जोङो लाबाय। बेयाव जोङो गाहाय आलासि महरै जोंनिनो गुवाहाटीनि एडभकेट मिस्टार प्रणब बर' बिथांखौ जोङो लेंहरनाय जादों गाहाय आलासि महरै। बिथाङा दासान्दि LLB आरो MLL बे डिग्रिखौ खालामखांनायनि उनाव बिथाङा दा गुवाहाटी हाइकर्टआव एडभकेट महरै खामानि मावगासिनो दङ। दा बिथाङा माखासे गोबां बेसेन गोसा बिबुंथि लाखिलांदों जिथुनाखि जोंनि जिथुनाखि मेडियानि आयेनफोरखौ लानानै जिथुनाखि जोंनि एथिक्सफोरखौ लानानै बिथाङा गोबां मेहेरगोनाङै जोंनो माखासे बोसोन होलांदों। दा बिथाङा फैबाय थानाय समाव जोंनि बर' खौरांगिरि गौथुमखौ स्ट्रंनि सायाव स्ट्रं बा गोजौनिफ्राय गोजौ मोनसे स्प्रिटखौ लानानै दावखोलांबाय थानो बेखौ लुगैदों। थिग बेबायदिनो जोंबो जोंनि जिथुनाखि जोङो आफाद दानायनि जोंनि माखासे थांखिफोरानो बेनोखा जोंनि ओनसोलनि माखासे आउट अफ BTRनि जिथुनाखि जोंनि बर'नि माखासे जेंना जेंसि समाजनि जेंना जेंसि बैफोरखौ लानानै जोङो नैबे आफादखौ दानाय जादों। आरो लोगोसे जों गासैबो आउट अफ BTRनि खौरांगिरि बिथांमोना गासैबो जयै थानो हायो खौसेथियै थानो हायो गावजों गाव कमिउनिकेसनखौ मोनसे थानो हायो। बेबायदिनो नैबे समाव आं बेखौ फोरमायहरनो नागिरदों राइट टु इनफरमेसन मोनोब्ला जों बोखावै लखिमपुर जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमा जोङो रायजो राजानिफ्राय राइट टु जोङो इनफरमेसन मोनोबा जोङो मालाबाबो कमप्रमाइस जानाय नङा। बेनिखायनो आङो खावलायहरगोन गासैबो जोंनि माखासे जिथुनाखि बे समाज बेरेखा हाबा मावनायफ्राव जाय बिथांमोना लोब्बा थायो बिथांमोननि सायाव जुदि जोंनिसिम माखासे राइट टु इनफरमेसन सफैयोबा जोङो बेखौ फोसावनायाव जों फावसायना थानाय नङा। आरो जोङो माखासे जेंना जेंसिखौ
जिथुनाखि फैयोब्ला जोंनिसिम बेयाव जोङो मालाबाबो कमप्रमाइस जानाय नङा। बेनिखायनो गासैबो जोंनि बे बोखावै लखिमपुर जिल्लानि आन्दाराव थानाय जोंनि माखासे जिखुनु जाया खामानियाव जोङो जोंनिफ्राय बेखौ जोङो फोसावनो थाखाय रेडि। नैबे समाव आं बेखौनो दिनैनि समायखिरा लानायनि गेजेरजों बेखौनो आं फोरमायहरबाय आरो इयुनाव जोंहा माखासे गोबां खामानि मावलांनो दंबावो, जों बेखौ मावलांबाय थागोन। बेखिनिखौनो आङो दिनै बुंनानै नोंथांमोननि सिगाङाव फोसावनाय जाबाय।